खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ पुरानि गुदामाव स्वाइन फ्लुआ केसआ रोखा। जिएमसिएइचआव बेरामिया फाहामथाय लागासिनो। स्कुटियाव लामा सेरनि बिफाङा गोग्लैनायनि जाहोनाव बिफा आरो 8 बोसोर बैसोनि फिसाज्लानि जिउ खहा। धुबुरीयाव मोसौ दाननायनि सिग्रोमनायाव सा 7 हमजादों। 90 किल'ग्राम मोसौ बेदर जब्द। भारा न'खौ लांदां खालामनायनि सायाव दुंहाव थासारि। खौरांगिरिया राहा पुलिस थानायाव गाग्लोबनायनि अजद। धुबुरी पुलिसनि सायाव गिदिर जाफुंसारनाय। गौरीपुर पुलिसआ खावनायनि रिंखौ सिफायो। कुमार भास्कर बर्मा सेतुआव बिसिनि जोनोम सान फालिनायनि उनाव गुवाहाटीनि फालांगिरिखौ हमदों। काटारनि रास लाफान इन्डास्ट्रियेल सिटी बेरफ्रुनायाव सा 12 भारतारिफोरजों लोगोसे सा 13 सुबुंनि जिउ खहा। काचार पुलिसआ आसामनि सिलचराव 2 कौटि रांनि सन्देहगोनां याबा टेब्लेट जब्द खालामदों। सासे सुबुंखौ खानाय जादों। जापाननि गाहाय मन्थ्रि सानै ताकाइचिनि गुवाहाटी दावबायनाया केन्सेल जाबाय। मेल मिटिंआ दिल्लीयाव जागोन। पान्डु ओनसोलाव ट्रान्सफर्मारनि अर खामनायनि जाथाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ पुरानि गुदामाव स्वाइन फ्लु H1N1 केसआ रोखा। जिएमसिएइचआव बेरामिया फाहामथाय लागासिनो। पुरानि गुदाम स्टेट डिस्पेन्सारिनि सिङाव थानाय फातेकाटचुकनि 47 बोसोर बैसोनि सासे आइजोनाव स्वाइन फ्लु बेरामाव पजिटिभ मोननाय जादों, जायनि थाखाय ओनसोलाव गोदानै सावस्रिनि जेंना सोमजिदों। दीपामणि पाठक मुंनि बे बेरामिखौ गिबियावनो सानथामनि थाखाय गुवाहाटीनि गंसे प्राइभेट हस्पिटालाव थिसनदोंमोन। बिथांनि स्वाइन फ्लु निदाननि उनाव मेडिकेल बिबानगिरिफोरा बिथांखौ थाबैनो गौहाटी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव दैथायहरो, जेराव बिथाङा दासान्दि जुनिया फाहामथाय लागासिनो दं। भाइरासखौ हमदांनाया फातेकाटचुक ओनसोलाव गोबां गिखांनाय सोमजिदों, जेराव गोबां अमा फिसिग्रा खुलि। नैथि खौराङाव दङ मिर्जायाव स्कुटियाव लामा सेरनि बिफाङा गोग्लैनायनि जाहोनाव बिफा आरो 8 बोसोर बैसोनि फिसाज्लानि जिउ खहा। 22 जुन खालि गुवाहाटीनि बाहेरायाव सासे 40 बोसोर बैसोनि सुबुं आरो बिनि 8 बोसोर बैसोनि फिसाज्लाया जिउ गोमादों। लामा सेरनि फांसे बिफाङा हरखाबै बिसोरनि खारबाय थानाय स्कुटियाव गोग्लैदों, जायनि जाहोनाव बे दुखुनांथाव जाब्रबथाया जायो। बे जाथाया चान्दुबी राजापारा ओनसोलाव जादों, जायनि जाहोनाव थागिबिफोरा दुखु मोनदों। जिउ गोमानाय सुबुंखौ कार्तिक राभा आरो बिथांनि फिसाज्ला भृगुमणि राभा होननानै सिनायथि मोननाय जादों। बिफा आरो फिसाज्लाया राजापारायाव सासे बाहागिखौ लोगो हमनो थाखाय मथाइकार सालसेरनिफ्राय स्कुटि लानानै थांगासिनो दंमोन। जेब्ला बिथांमोनहा मुदुकि हाटीगड़ चौकखौ बारदोंमोन, अब्ला हरखाब मोनसे थैनाय आरो लोरबां जानाय बिफाङा बिथांमोननि गारियाव गोग्लैयो। बिफां गोग्लैनायनि गोहोमा गोब्राबमोन आरो देहा फाहामगिरिनि मदद सफैनायनि सिगांनो सानैबो जायगायावनो जिउ गोमाबायमोन। जाब्रबथायनि साखिफोरा थाबैनो जायगानि बिबानगिरिफोरनो खौरां हरो। बेनि उनावनो मिर्जानिफ्राय पलासबारि पुलिस थानानि मावथिफोरा जाब्रबथाय जानाय जायगायाव सौहैयो। बिथांमोनहा बिफांनि सिङाव थानाय गोथै सह'फोरखौ बोखांनो हायो आरो हान्था मेलाखौ लाबोफिननो थाखाय बिफां थुख्राफोरखौ बोखारो। जाथायनि उनाव जायगानि सुबुंफोरा लामा सेरनि बिफांफोरनि रैखाथिनि सायाव दुखु फोरमायो। बिथांमोनहा बेबादि जाथायफोरखौ होबथानो थाखाय थैनाय आरो लोरबां बिफांफोरखौ थाबैनो सिनायथिनो आरो बोखारनो खावलायो। थामथि खौराङाव दङ धुबुरी मोसौ दाननायनि सिग्रोमनायाव सा 7 हमजानाय। 90 किल'ग्राम सन्देह गोनां मोसौ बेदर जब्द। 23 जुन मंगलबारखालि आसामनि धुबुरी जिल्लायाव आयेन बेरेखायै मोसौ दाननायनि दायाव सा 7 सुबुंफोरखौ पुलिसनि आवथायाव हमनाय जादों होननानै बिफानाव थानाय मावख'गिरिफोरा फोरमायदों। मोनसे थि सुलुंनि सायाव खामानि मावनानै धुबुरी पुलिस थानानि मोनसे हानजाया स्टेशननि सिङाव थानाय रेलवे लाइननि उनथिं जग्रापार पार्ट 4 नि मदेर गलायाव सिग्रोमो। अपारेशननि समाव पुलिसआ दायनिगिरिफोरखौ आयेन बेरेखायै मोसौफोरखौ बुथारनायाव लोब्बा थानाय नुनो मोनो। पुलिसआ 90 किल'ग्रामसो सन्देह गोनां मोसौ बेदर आरो बुथारनाय खामानियाव बाहायजानाय गोबां आइजें-आइलाफोरखौ जब्द खालामदों।
हमजानाय सुबुंफोरखौ 50 बोसोर बैसोनि जहान उद्दिन, 26 बोसोर बैसोनि रहिम उद्दिन, 50 बोसोर बैसोनि हातेम आली, 49 बोसोर बैसोनि मारजुर आली, 25 बोसोर बैसोनि हासेम आली, 36 बोसोर बैसोनि नुरुल इस्लाम आरो 30 बोसोर बैसोनि रफिकुल इस्लाम होनना सिनायथि होदों। गासैबो धुबुरी पुलिस थानानि सिङाव थानाय ओनसोलनि थागिबि। पुलिसआ दायनिगिरिनि हेंथायै केस रेजिस्टार खालामनानै आयेनारि राहा लाबाय। ब्रैथि खौराङाव दङ भारा न'खौ लांदां खालामनायनि सायाव दुंहाव थासारि। खौरांगिरिया राहा पुलिस थानायाव गाग्लोबनायनि अजद होदों। खौरां मोननाय बादिब्ला आसामनि राहा पुलिस थानानि सिङाव थानाय मोनसे ओनसोलाव भारानि न' खालि खालामनायनि सायाव जानाय दान्थे बिदान्थेनि उनाव सासे आइजो खौरांगिरिया न'नि बिगोमा आरो बिनि नखरनि सोद्रोमाफोरजों देहायारि गाग्लोबजानाय, खुगाजों गाज्रि आखु दिन्थिनाय आरो सिगि सिग' खालामनायनि अजद होदों। अजद होगिरि दीपशिखा देखा बिथाङा फोरमायनाय बादिब्ला बिथांनि बिमा-बिफाया गोबाव समनिफ्रायनो भारा न'आव थाबोगासिनो दंमोन। बिथाङा बुङो दि न'नि बिगोमाजों सिगां बाथ्रा दान्थेलायनायनि उनाव नखरा बे न'खौ खालि खालामनो थिरांथा लादों। खौरां बिजोंजों रायज्लायनानै देखाया अजद होदों दि जाथाय जानाय सानखालि जेब्ला बिथांमोनहा न'नि बेसादफोरखौ पेकिं खालामनाय आरो जायगा सोलायनो थाखाय खामानि मावगासिनो दंमोन, अब्ला गोजाम बायनाय हेलमेटखौ लानानै न'नि बिगोमानि नखरजों गोदानै नांज्लायनाय जायो। बिथाङा दाबि खालामदों दि दाङाबाजिनि समाव न'नि बिगोमाया बिथांनि सायाव गाज्रि राव बाहायदों आरो खौरांगिरि महरै बिथांनि जिउ राहानि सायाव सोंखारिजाथाव बिबुंथिबो होदों। देखाया आरोबाव अजद होदों दि सोलाय-सोल' खालामनाय समाव बिथांखौ हुमखिबो होनाय जादों। अजद होगिरिया फोरमायनाय बादिब्ला जेब्ला न'नि बिगोमानि फिसाज्ला प्रियम प्रतिम दास मुंनि सुबुङा जाथाय जायगायाव सफैयो आरो बिखौ गाग्लोबो अब्ला थासारिया बांसिन दुंहाव जायो। बियो अजद होदों दि बियो बिनि जि-जोमखौ बोखारदों, सोबादों आरो बिखायाव बुदों। देखाया बुंबावदों दि दायनिगिरिया बिथांनि खौरां बिजोंनि थाखाय बाहायजाग्रा माइकखौबो सेख'नानै गारहरदों। बियो बेखौबो अजद होदों दि जेब्ला दाङाबाजिनि समाव बिनि बिफाया बिखौ रैखा खालामनो थाखाय आखाय होदोंमोन अब्ला बिनि बिफाखौबो देहायारि गाग्लोबनाय जादों। अजद होगिरि बिथाङा बुङो दि जाथायनि भिडिअ' फुटेजखौ बिथांनि मबाइल फनाव रेकर्ड खालामनाय जादों आरो बिथांनि अजदनि बाहागो महरै जमा होनाय जादों। राहा पुलिस थानायाव न'नि बिगोमा आरो बिनि फिसाज्ला प्रियम प्रतिम दासनि हेंथायै नेमखान्थि बादियै गसर थिसनदों। पुलिसआ अजद होनायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों। रिपर्ट होनाय समाव दायनिगिरि फारसेनिफ्राय जेबो बिबुंथि गैया। बाथि खौराङाव दङ धुबुरी पुलिसनि थाखाय गिदिर जाफुंसारनाय। गौरीपुर पुलिसआ खावनायनि रिंखौ सिफायो। गोबां बिबांनि खावनाय मुवा बेसादफोर बोखांनो हादों। धुबुरी जिल्लानि गौरीपुर पुलिसआ मोनसे सिखाव खावनाय सिन्डिकेटखौ फोजोबस्रांदों आरो ओनसोलनि सिङाव थाग्रा न' आरो सिबिग्रा थावनिफोरखौ नोजोर होनानै गोबां सिखाव खावनाय जाथायजों लोब्बा थानायनि सन्देहआव सा 9 सुबुंखौ खादों। माखासे संगालि खौरांनि सायाव नोजोर होनानै पुलिसनि मोनसे हानजाया गौरीपुरनि टियामारी ओनसोलाव थानाय मोनसे फालांगियारि फसंथानाव हरनि गेजेराव सिग्रोमो। बे अपारेशननि गेजेरजों सन्देह गोनां सुबुंफोरखौ हमनो हायो आरो थांनाय दानफोराव गुबुन गुबुन जायगानिफ्राय गोबां बिबांनि खावनाय मुवाफोरखौ बोखांनो हायो। बे अपारेशनखौ गौरीपुर पुलिस थानानि बिबानगिरि बिभूति थापा आरो टाउन साब इन्सपेक्टर नेत्र कमल बरा आरो गुबुन पुलिस मावफारियाफोरनि हेफाजाबजों दैदेननाय जादों। सिग्रोमनाय समाव पुलिसआ जायगानि मन्दिरनिफ्राय खावनाय नेमखान्थि गोनां मुवाफोर, नखरारि एलपिजि सिलिन्डार, माइक्र'फन आरो साउन्ड आइजें, बेटारि, मोब्लिबनि तारनि बान्डोल आरो गुबुन गुबुन लहानि मुवाफोरजों लोगोसे गोबां बिबांनि खावनाय मुवाफोरखौ बोखांनो हादों। द'थि खौराङाव दङ कुमार भास्कर बर्मा सेतुआव बिसिनि जोनोम सान फालिनायनि उनाव गुवाहाटीनि फालांगिरिखौ हमदों। कुमार भास्कर बर्मा सेतुआव खुंफुंजानाय मोनसे गिदिर जोनोम सान फालिनायनि भिडिअ'आ ससियेल मिडियायाव नुजानायनि उनाव गुवाहाटीनि सासे फालांगिरिखौ पुलिसआ खायो। बे सुबुंखौ गौतम बरुवा होननानै सिनायथिनाय जादों, जाय गावनि बिसिनि जोनोम सानखौ नोजोर होनानै फ्लाइअभाराव बे फोरबोखौ खुंदोंमोन। खौरां मोननाय बादिब्ला बे हाबाफारियाव दालांनि सायाव रेड कार्पेट फज'नायजों लोगोसे साजायनायनि लाहार-फाहारबो खालामनाय जादों। बे जाथाया ट्रेफिक थांलाय फैलायखौ हेंथा होदों आरो लामा बाहायग्रा गारि सालायगिरिफोरखौ असुबिदा खालामदोंमोन।
बे फोरबोनि भिडिअ आरो सावगारिफोरा अनलाइननि गेजेरजों गुवारै गोसारदोंमोन, जायनि थाखाय ससियेल मिडिया बाहायगिरिफोरा सोंखारिदों आरो सोंथि खालामदों दि माबोरै मोनसे सोरखारि लामाखौ गावारि हाबानि थाखाय बाहायनो हायो। सुबुंफोरनि फिननाय आरो फुटेजखौ फोसावनायनि उनाव भरालुमुग पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायो आरो उनाव बरुवाखौ हमनानै लायो। पुलिसआ भारतीय न्याय संहिता (BNS)नि 125, 285 आरो 270 सेक्सननि सिङाव 79/2026 नम्बरनि केस रेजिस्टार खालामदों। बिबानगिरिफोरा बे जाथायजों लोब्बा थानाय गंनै गारिखौबो जब्द खालामदों। स्निथि खौरांआव दङ काटारनि रास लाफान इन्डास्ट्रियेल सिटी बेरफ्रुनायाव 12 भारतारिफोरजों लोगोसे 13 सुबुंनि जिउ खहा। काटारनि रास लाफान इन्डास्ट्रियेल सिटीआव जानाय मोनसे गिदिर बेरफ्रुनायाव 12 भारतनि नोगोरारिफोरजों लोगोसे 13 सुबुंनि जिउ खहा जादों। दारिमिनारि ओनसोलनि मोनसे गेस सेन्टाराव बे बेरफ्रुनायनि जाहोनाव गोबां अर जोंखाङो आरो गोबां सुबुंनि जिउ खहा जायो। बिबानगिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला बे जाथायाव सा 66 सुबुंफोरा जोखोम जादों आरो फाहामथाय लागासिनो दं। दहायाव थानाय भारतनि राजथान्दै थाग्रा खुलिया 12 भारतारि नोगोरारिफोरनि थैनायखौ रोखा खालामो आरो दुखुआव गोग्लैनाय नखरफोरनिसिम दुखु फोरमायो। राजथान्दै थाग्रा खुलिया बुंदों दि बेयो गोहोम गोग्लैनाय नखरफोरनो हेफाजाब होनो आरो नांगौ जानाय मददनि थाखाय काटारनि बिबानगिरिफोरजों खाथि सोमोन्दो लाखिगासिनो दं। काटारनि मावख'गिरिफोरा बुंदों दि बेरफ्रुनाया सामलायनायनि समाव मोनसे बिरोंदामिनारि गोरोन्थिनि जाहोनाव जादों। लोगो-लोगो इमारजेन्सि रेसपन्स हान्जाखौ थिसननाय जायो आरो अरखौ दबथायनो हायो। जाथायनि गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय मावख'गिरिफोरा नायबिजिरनायखौ जागायदों। 8थि खौरांआव दङ काटार पुलिसआ आसामनि सिलचरआव 2 कौटि रांनि सन्देह गोनां याबा टेब्लेट जब्द खालामदों। सासे सुबुंखौ खानाय जादों। मोनसे गिदिर ड्राग्स होबथानाय अपारेशनाव काटार पुलिसआ सिलचरआव 2.9 कौटि रांसो बेसेननि 29,200 सन्देह गोनां याबा टेब्लेटफोरखौ जब्द खालामो आरो बे जाथायजों लोब्बा थानाय सासे सुबुंखौ हमनो हायो। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया जब्द खालामनायखौ ड्राग नेटवर्कनि थाखाय आरोबाव मोनसे गिदिर जाफुंसारनाय महरै बरनायदों। गिबि मन्थ्रिया फोरमायनाय बादिब्ला हादोरसायाव फेग्रा मुवा फालांगिनि हेंथायै सोलिबाय थानाय सिग्रोमनायनि मोनसे बाहागो महरै काटार पुलिसआ बे अपारेशनखौ मावफुंदों। ड्राग्सनि हेंथायै जोंनि सिग्रोमनाया थाद'नाय गैयाजासे सोलिगासिनो दं होनना शर्मा बिथाङा जाफुंसार अपारेशननि थाखाय पुलिस हान्जाखौ साबायखर बावनानै बुङो। जब्द खालामनाय केपखौ याबा टेब्लेटफोर होननानै सन्देह खालामनाय जादों, जाय मोनसे सिन्थेटिक उत्तेजक मुलि जायखौ गोबां समावनो इन्टारस्टेट आरो इन्टारनेशनेल ट्रेफिकिं नेटवर्कनि गेजेरजों सिखाव फालांगि खालामनाय जायो। बेसादनि फुंखा आरो थांखिजानाय थावनिखौ मिथिनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 9थि खौरांआव दङ जापाननि गाहाय मन्थ्रि सानाय ताकाइचिनि गुवाहाटी दावबायनाया केन्सेल जाबाय। दिल्लीयाव जागोन मेल मिटिं। जापाननि गाहाय मन्थ्रि साने ताकाइचिआ 1 निफ्राय 3 जुलाइसिम गुवाहाटीआव दावबायनाय नंला, जेरै सिगां थांखि लानाय जादोंमोन। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बादियैब्ला बियो गावनि दावबायनायनि टाइट शिड्युल आरो गुबुन लजिस्टिकनि जेंनाफोरनि थाखाय दिल्लीयाव गावनि सावरायनायखौ खुंगोन। 10थि खौरांआव दङ गुवाहाटीआव अर खामनाय, पान्डु ओनसोलाव ट्रान्सफर्मारनि अर खामनायनि जाथाय। 23 जुन खालि गुवाहाटीनि पान्डु बर' बाजाराव अरुणा सिनेमा हलनि साखाथियाव मोब्लिबनि सर्ट सार्किटनि जाहोनाव गंनै ट्रान्सफर्मारआ अर जोंखाङो। अर खोमोरग्रा आरो इमारजेन्सि सिबिथाय बिफानआ फोरमायनाय बादिब्ला सानजौफुनि 12:35 रिंगायाव मोनसे खैफोद गोनां कल फैदोंमोन। पान्डु फायार आरो इमारजेन्सि सार्भिस स्टेशननि अर खोमोरग्रा टेन्डारआ 3 मिनिटनि गेजेरावनो जाथायथिलियाव सौहैयो आरो नुनो मोनो दि गंसे गिदिर ट्रान्सफर्मारआ अर जोंब्लावनानै दंमोन। अर खोमोरग्रा हान्जाया अरखौ होबथानो थाखाय फ'म बाहायनानै थाबैनो अपारेशन जागायो। अर खोमोरनायनि नाजानायाव दसे समनि गेजेरावनो अरखौ दबथायनो हायो, जायनि जाहोनाव अरआ खाथि-खालानि दाथायफोराव गोसारनो हायाखैमोन। मख'नो गोनांदि सोलिबाय थानाय अम्बुबाची मेलानि थाखाय बानायनाय अरायथा नङै पेन्डेलआ गोहोम गोग्लैनाय ट्रेन्सफर्मारनि साखाथियाव दंमोन। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला अर खोमोरग्रा हान्जाया गोख्रैनो फिननाय होनायनि जाहोनाव पेन्डेलआ जेबो खहा जायासै। बे जाथायाव रावबो सुबुंनि जिउ खहा एबा जखम जानायनि खौरां मोननाय जायाखै।
नाथाय पुलिसआ अनुमान खालामदों दि बे अराव 20 लाख रांसोनि सम्पति दं, जेराव 10 लाख रांसो खहा जानायनि खौरां मोन्नाय जादों। बे एखे बिबांनि सम्पतिफोरखौ बासायनो हादों। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया बेखिनियावनो जोब्बाय। एसेनोसै, गोजोन्थों।